सोरां बाहायग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। रायजो राजाफोरनि मोब्लिबारि जेंनाखौ गैया खालामनो भारत सरकार आरो आसाम सरकारा लानानै फैदों मोनसे मोजां खाबु गोनां बिथांखि। भारत सरकारनि पीएम सूर्य घर मुफ्त बिजली योजनानि गेजेरजों रायजो राजाफोरनि मोब्लिबारि जेंनाखौ फोजोबस्रांनायनि मोनसे गोनां राहा। बे बिथांखिनि खाबुआ बे समाव क'क्राझार सहरावबो सौफैबाय। क'क्राझार सहरनि जेडी रडजों नांजाबनाय गोजोनपुरी गामियाव दिनै पीएम सूर्य घर मुफ्त बिजली योजनानि मावखुलिखौ बेखेवनाय जायो। सरकारजों गनायथि होजानाय एमएस ब्लुस्टोन ट्रेडार्स मुंनि गलायाव रायजो राजाफ्रा मोननो हागोन सलारनि खाबु। बे बिथांखियाव मख'नाय दंदि 300 इउनिटसिम मोब्लिब बिला फ्रि जागोन। पीएम सूर्य घर मुफ्त बिजली योजनानि खाबुखौ गोनांथि जायोब्ला नोंथांमोना सिगांग्रो थोंजोङै मबाइल फननि गेजेरजोंबो सुलाद लानो हागोन। आबुं बाथ्राखौ मोजाङै मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 6002431710 एबा 9954842993 याव फोनांजाब खालामनो हागोन। আজি আমাৰ প্ৰধানমন্ত্ৰী আৰু অসমৰ মুখ্যমন্ত্ৰীৰ অধীনত এটা আমাৰ মুফ্ত বিজুলী যোজনা যিটো স্কিম চলি আছে সেই স্কিমৰ আণ্ডাৰত আমি ৰেজিষ্টাৰ্ড ভেণ্ডৰ হয়। আমাৰ ভেণ্ডৰটোৰ নাম হ'ল ব্লুস্টোন ট্ৰেডাৰ্ছ আৰু এই ভেণ্ডৰে আমাৰ ইয়াতে যিটো ডমেষ্টিক কনজিউমাৰ আছে প্ৰাইভেট আণ্ডাৰত যিবিলাক ডমেষ্টিক কনজিউমাৰ আছে এওঁলোকক আমি চ'লাৰ লগাই দিওঁ। আৰু চ'লাৰ লগাই দিয়াৰ এগেইনষ্টত আমাৰ চেণ্ট্ৰেল গভৰ্ণমেণ্টৰ পৰা আৰু ষ্টেট গভৰ্ণমেণ্টৰ পৰা দুটা স্কিমত আমাৰ এই ছাবচিডি দিয়ে 1,30,800 টকাকৈ 3 কিলোৱাটৰ এগেইনষ্টত। গতিকে কনজিউমাৰে এইটো চ'লাৰ লগোৱাৰ বিপৰীতে কনজিউমাৰ ভালেখিনি আপোনাৰ প্ৰফিট পাই আছে। বিলটো ধৰক মানে আমাক মোদী চৰকাৰে কৈছে বিলটো শূন্য হৈ যাব, অলমষ্ট শূন্য হৈ যায়, খালি ফিক্স চাৰ্জটো দিব লাগে। ধৰক মাহত 220 টকামান ৰিচাৰ্জ যায়, বাকী সম্পূৰ্ণ বিলটো ফ্ৰী হৈ যায়। সেইটোৰ আণ্ডাৰত আমি ইয়াতে আজি অনুষ্ঠান অফিচ এটা উদ্বোধনী কৰিলোঁ। সেইটোৱে গ্ৰাহকসকলে কেনেকুৱা পাবলৈ সক্ষম হ'ব এইটো আমাৰ অনলাইন পৰ্টেল আছে। পৰ্টেলত গ্ৰাহকসকলে নিজেও এপ্লাই কৰিব পাৰিব, নহ'লে আমাৰ অফিচত আহিলে আমাৰ অফিচত ষ্টাফ থাকিব, তেওঁলোকেও এপ্লাই কৰি দিব। আমি যিখিনি সহায় কৰিব লাগে সেইখিনি সহায় কৰি দিব পাৰিম। আৰু কি কি সুবিধা আছে? এইটো সুবিধাটো আপোনাৰ লাইন বিলটো ধৰক শূন্য হৈ যাব, মাহত 300 ইউনিট বিল শূন্য হৈ যাব। दिनै बेलासिनि 5 बाजियाव 10 तारिख 3 मार्च 2025 दिनै गोजोनपुरी गामियाव दिनै सलार गभर्नमेन्टनि फैनाय बे साबसिडिखौ बे दिनै अफिसखौ खुलिनाय जाबाय। गोजोनपुरी गामियाव जायफोर रायजो राजाफ्रा लानो सुलुद लानो हाफैगोन बियो गोजोनपुरी गामियाव लानो हाफैगोन। आरो कन्टेक्ट नाम्बार होनाय दं गभर्नमेन्टनि साबसिडि नरेन्द्र मोदी सारनि आरो जोंनि आसामनि मुख्यमन्त्रि जोंनि सीएमनि बे आसनाव फैनाय बे माबाया सेन्ट्रेलनिफ्राय बा जोंनि आसाम स्टेटनिफ्राय फैनाय बेखौ फैनानै बे जोंनि गोजोनपुरी अफिसाव सोरबाबा रायजो राजाफ्रा जुदि लानो गोसो दंब्ला बेफोर फैनानै लाफैनो हाफैगोन। बिनि थाखाय जोंनि अफिस दिनै बे गोजोनपुरियाव खुलिनाय जाबाय। गोजोन्थों। माबायदि मोननो हागोन रायजो राजाफ्रा जोंनाव सुलुग लाफैयोब्ला बेखौ फुरा माने 2 लाखनि बुस्थुखौ नोङो अनलाइन माबाजोंनो माबा मोनलांनो हागोन। अनलाइन सोरबा माने रोङोब्ला गावबा गाव एप्लाइ खालामना लानो हागोन। जुदि रोङाब्ला जोंनि बे अफिसाव सुलुग लानानै जों एप्लाइ खालामना हरगोन। जोंनो थाइसेबो नाङा आरो गभर्नमेन्टनि साबसिडि बियो मासाव खमसे खम नोङो 300-400 बेफोरबायदि मोनगोन। आरो किल' हिसाबै नोङो जायफोर 5 किल' लांगोन बे एसे बारा थांगोन, जायफोर 3 किल' लायो बे मिडियामजों थांगोन। आरो बेयो जोंनि बे अफिसाव सुलुग लाफैबानो जोङो बुजायना हरजोबनो हागोन रायजो राजाखौ। गोजोन्थों। सलारनि जि नोंथांमोनहा सलारनि जोंनि बे गभर्नमेन्टनि फेसिलिटिया जाहैबाय जोङो गभर्नमेन्टआ जायखौ होखानानै माबादों आरोखि जा बे जुदि 25 बोसोर वारेन्टि दं आरो बियो सलारा। थारमाने बेयाव नोङो जुदि कारेन्टआ माबाफोर जायोब्ला बेजोंनो नों सलायनो हाबाय। लासै लासैनो बे नोंनि पार्सेन्टआ सुख'जोबोबा गासिबो बिलानो फ्रि जाजोबगोन आरो 40% फुरा माने फ्रि जाहैजोबगोन नोंनि कारेन्ट बिला। दा बे सलारानो बे सलारजोंनो नों सोलिनो हागोन आरो। दा बिनि थाखायनो बे आसनखौ जोङो बे गोजोनपुरियाव लाबोनानै जोङो अपेनिं खालामफैनाय जाबाय अफिसखौ। बेसेनि दङ नोङो इउनिट हिसाबै इउनिट 300 मिनिमाम 300 इउनिटसिम प्राइसটো আপোনাৰ কিহৰ 500
300 ইউনিট ফ্ৰী পাব বুজিনি মানে প্ৰডাকশ্যন পাব আৰু যদি বতৰটো ভাল থাকে আৰু বেছি ইয়াতকৈ বেছি প্ৰডাকশ্যন হ'ব আৰু 3 কিলোমিটাৰ কাৰণে আমি 1,90,000 টকা দাম লৈ আছোঁ 1,90,000 টকা তাৰ ভিতৰত ছাবচিডি পাব 1,30,800 টকা পাব क'क्राझार सहरनि गथ'सा लाइमोनफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां क'क्राझाराव गिबि खेबनि थाखाय गोदानै बेखेवदों इउनिभार्सेल गेम जन मुंनि मोनसे डिजिटेल गेलेमु सेन्टार क'क्राझार सहरनि ग्रीन फिल्डनि साखाथि इट्स भबानिपुर जेडि रडनि लामा सेराव गोदानै बेखेवबाय इउनिभार्सेल गेम जन गोसो गुदुं गथ' एबा लाइमोनफोरा बे गेम जनाव फैनानै रंजानाय लाफैनो हागोन गोदानै बेखेवनाय बे इउनिभार्सेल गेम जनाव गुबुन गुबुन रोखोमनि गेमफोर जेरै हर्स राइडिं क्ल' मेशिन भार्चुएल रियेलिटी हेमर एयार हकी पाइरेट्स फ्रग माग शूटार बाइक रेसिं कार रेसिं बास्केटबल पान्सिं बायदि बायदि गेलेमुनि रंजानाय लाफैनो हागोन बेनिखायनो गाव गावनि गथ'फोरखौ गोदानै बेखेवनाय बे इउनिभार्सेल गेम जनाव दान्दिसे सम लाबोनानै गुबुन गुबुन रोखोमनि गेलेनायनि खाबुखौ बाङायल' फिस होनानै रंजानाय लाहोनो हागोन